बिथाङा खाना नामा नुवाखै नामा 17 बोसोराव नोंथाङा बेसेबां जननि मानसिना 16,000 होदों बिसोर आफादआ दिनै इउपिपि सरकारा अदेबानि ब्रह्मपुत्र सरकारा 3 लाखनिबो बारा जोंनो फेमिलिफोरनो आफादआ आरो बिथाङा बुंदों इलेक्सन खालामग्रा पार्टिलायनो इउपिपिएलआ जों इलेक्सन खालामा होननानै जों फाट्टासो होयो जों बिपिएफनि लाइमोन गांखंनि लेङाइ आफादगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा जमदर बियाबनि सिङाव थानाय जारावरी गवादांगि प्राइमारि दाव फैनानै दाउगुरि 3 नम्बर जायगायाव दाउगुरि 3 नम्बराव फैनानै बिथाङा खौरांगिरि मेलनि सिगाङाव बुंदोंमोन जमदराव बिपिएफआ 100% उइनार जागोन होननानै बुंदोंमोन बिथाङा माखौ नुनानै बुङो आं मोनथिया खिन्थु बिथांखौ आं नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों आं खिन्थाहरनो सानदों दिनैनि दिनाव इउपिपिएलआ जमदुवार बियाबाव केम्पेइन खालामाबा ओरैनो उइनार जासिगोन थारमाने बेयाव खुनु डाउट गैला 100निफ्राय जुदि गोजौआव % दङबा बे दिनैनि दिनाव जमदुवारावहाय इउपिपिएलआ माने 100% उइनार जागोन ना रोखा जाबाय बिपिएफआव जेबो गैला मा दं बिपिएफआव ना मोनसे ब्लक कमिटि मोजां दं बिसिनाव ना मोनसे प्राइमारि कमिटि मोजां दं बिसिनाव ना मोनसे बुथ कमिटि सिस्टेम दं बिसिनाव जेबो गैला बे साफा सानै ओरैनो दंसै बाखि सापर्टारफोर रावबो गैला दिनै जोंनि मिटिं जाबानो इउपिपिनि मिटिं जाबानो लोब लोब ओंखारबोयो थारमाने दाख्लि मजाथियाव मोनसे मेल जानानै थांबाय बेनिफिसियारिनि बेनो प्रमान माने इउपिपिएलआ जे उइनार जागोन माने देरहानाया रोखा जाबाय बेनो प्रमान जोंथ' दिनैनि दिनाव जों जमदुवार बियाव जों बारा मिटिं खालामाखिसै थारमाने माने प्रयजनानो गैला माने जेरावनो थाङो रायजोफोरा बुंखाबाय थिगैनो दंखायो मिटिं खालामनायखौनो प्रयजन गैला होननानै एवारनेस खालामनायखौनो प्रयजन गैला होननानै बेजों लोगोसे बिथाङा बुंदों माने फिस नांगौबा गोजोन नांगौबा बिपिएफआव फै होनना बुंदों आं बिनि कास्टम बिथाङा माखौ नायनानै मा बुंखो ना बिथांनि खरानो बारा थिग गैला 17 बोसोर हाग्रामाया सासन खालामबोबाय बे फिस नायजों नुफेराखैमोन थारमाने माखौ नुनानै बिथाङा माने फिस नांगौ बिबो फैगोन आं बुजिला खिन्थु जों नुबोनायाव 17 बोसोराव कारापसन असान्थिया बिपिएफ सरकारा खालामबोदोंमोन मानो होनबा बार'आव नोङो नायदो बे मुस्लिम आरो बर' गन्दगल जाबाय 2006 नामा सावगालजों जानाया बबो नोङो नायदो बिसिबां गावजों गाव गन्दगल जाखो आदिबासि बर' जाबाय आरो बेजों गावजों गाव गथ' बुथारलायलायबाय बिथांमोना दा जोङो ब्रह्मपुत्र बिथांनि सरकारानो नायदो नोङो 4 बोसोर बेसेबां सान्ति खालामखो बै समाव जेब्ला फरायसा आफादाव दंमोन कास्टम बिथाङा बे समाव गावनोथ' ओंखारदोंमोन लामायाव सान्ति नांगौ होननानै बे समाव सोरनि सरकारमोन हाग्रामानि सरकारमोन दिनै हाग्रामायाव फैनाय बिथाङा बावबाय नामा बे असान्तिखौ सोर खालामबोदोंमोन आरो दिनै बिथांमोना मा हिसाबै बुंखो माने सान्ति नांगौ बिफोराव फै होननानै आरो बिनि उनाव बिथाङा बुंदों थगायनानैसो होदोंलायनो माने बुहा माने दुप्लिकेटनो हाब 17 बोसोराव नोंथाङा बिपिएफआ बेसेबां जननि मानसिना 16,000 होदों बिसोर आफादआ दिनै इउपिपिएल सरकारा अदेबानि ब्रह्मपुत्र सरकारा 3 लाखनिबो बारा जोंनो फेमिलिफोरनो आफादआ होबाय नुवाखै नामा बिथाङा आरो बिथाङा बुंदों इलेक्सन खालामग्रा पार्टिलायनो माबाया मा होनोमोनलाय इउपिपिएलआ दिनै इउपिपिएलआ बुंदों इउपिपिएल सरकारा बुंदों जों इलेक्सन खालामा होननानै जों फाट्टासो होयो जों फाट्टासो जायहा लेन्डलेस जायहा हा गैया बिथांनोसो जों हा होगासिनो दङ आरो इलेक्सन खालामनो बहा नुखो बिथाङा जोङो दिनै जायहा माबा दखरसेबो हा गैया जायहा गोदोनिफ्रायनो हा फाट्टा मोनबाखै बिथांमोननो जों होदों दिनै बहा बिथांनो इलेक्सन खालामनायनि खोथा बुंखो आरो बिथाङा बुंदों मोनसेबो कलेजखौनो माबा स्कुलखौबो भेन्सार खालामाखै नायदो दाख्लि 2023 डिसेम्बर दानाव 10टा कलेजखौ जोङो प्रभिन्सियेलाइज खालामबाय आरो दाख्लि बावैसो 16टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो जोङो आवगायबाय सरकारा आवगायबाय दा बिथाङा माखौ नुनानै बुंगोन माने मोनसेबो स्कुल कलेजफ्रा माने बे प्रभिन्सियेलाइज जायाखिसै होननानै बिथाङा खाना नामा नुवाखै नामा दाख्लि 2023 10टा खालामबाय दाख्लि बावैसो प्रेस मिट होबाय 16टाखौबो लासिगोन माबा डिक्लेयार खालामबाय दिनैनि दिनाव 26टा कलेज दंमोन जोंनि बिटिसि ओनसोलाव बे गासिबो जाजोब्बाय दिनै माने जाजोबनाय लामायाव थांबाय दिनै
दा माखौ नुनानै बिथाङा बुंखो माने कलेज माने स्कुलफोरा प्रभिन्सियेल जायाखैनाय औ जोंना माखासे स्कुलफोरा प्रभिन्सियेल जायाखै बिनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो सरकारा आरो बिथाङा मा होनबावदों आं कास्टम बिथांखौ खावलायगोन नोंथाङा एसे मोजाङै स्टाडि खालामनाय खोथाखौ बुं नंगौ नोंसोर पलिटिक्स पार्टि नोङो पलिटिकेल खालामदों पलिटिक्सनि माखासे एजेन्टफोरखौ नोंथांमोना बुंगोन खिन्थु नोंनि खोथाफोरखौ लानानै नोंथांमोना रायजोनि सिङाव बिदि माने गोदाव सोराव फोसावलाबायनाङा आंखौ खावलायगोन आङो जोबथारनायाव बेखौनो खावलायगोन हाग्रामा महिलारि बिथांखौ नोंथाङा जे नोंथांमोननि आखियाव थाग्रा मानसिफोर नोंथांनि माने एसे नाय बिथांमोननि खर'फ्रा समाव गाज्रि जाबायदां बिथांमोना गोदाव सोराव बुंग्रासो जाबाय आरो आं हाग्रामा बिथांखौ खावलायबावगोन नोंथाङा जाहाथे नोंथांनि मानसिफोरखौ एसे जाहाथे नोजोर होयो बेखौ खावलायबाय आरो गोजोन्थों